हादायलायनांजिं बादायलायनांजिं मथावने माहनी ग्रावखे खारिमिन गेदे बसा क्लिपके खाखुनां हादाम गुफु माइमु गिसिमहा हादायलायनांजिं बादायलायनांजिं मथावने जिनि दारा दिसाखे हाजाइबानि प्रांजेन हि थिबा थारबा ससि रेबखु हि देंनां थावगथाय मुलुग दंदुसि हादायलायनांजिं बादायलायनांजिं मथावने जिनि बायथाय लुथायखे गमाया गथाय मुलुग दंदुसि हादायलायनांजिं बादायलायनांजिं मथावने जिनि दामथाय सुथायखे ख्राम मुरिनि खुरांखे बुजिया जाया गथाय हादायलायनांजिं बादायलायनांजिं मथावने जिनि गांसारि फिनसारिखे फुनुनां मलायने जिनि गांसारि फिनसारिनि मोजांथायखे हाय लुगराव हादायलायनां क्रिपजां ग्रावसि लामसि जाहि मलायनि जादिजां बावसि जागथाय